खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामसियारि बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा बिथां रनजित बसुमतारी बिथाङा दावराव डेक्रेबखौ गोदान मुंजों बे समाव बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा दावराव डेक्रेब बिथांखौ बुंदों दे सावनि थान्दै एबा सावनि थान्दै दावराव डेक्रेब होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव दावराव डेक्रेब नार्जारिखौ सावनि थान्दै एबा सावनि थान्दै दावराव डेक्रेब होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा मैयानि सानाव गोबां अजद होदोंमोन दे बे समाव बिथाङा हाग्रा बिफान आरो बिटिआर सरकारखौ बिथाङा एडभाइस होदोंमोन गोबां बाथ्राजों बिथाङा बुंथिदोंमोन आरो जाय बिथांमोना आयेन बेरेखायै हाग्रा ओनसोलाव थादोंमोन बे थानायफोरखौ बिथाङा थुलुंगा होनाय बाथ्रा बिथाङा बुंथिदोंमोन आरो बे आयदाखौनो लानानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा गोख्रों बाथ्राजों सोंखारिदों दावराव डेक्रेब नार्जारिखौ बुंथिदों जे बे समाव सावनि थान्दै एबा सावनि थान्दै दावराव डेक्रेब होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा सासे पापनि थान्दैसो सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव डेक्रेबखौ बुंनांगोन आरो बिथां दावराव डेक्रेब नार्जारि बिथाङा मोनसे बिबुंथिनि गेजेरजों बिथाङा बुंथिदोंमोन जे बे समाव बिटिआर सरकारा बे समाव सुबुंफोरखौ हाग्रायाव थानाय सुबुंफोरखौ गावथारनायनि रेकर्ड दं होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां दावराव डेक्रेब नार्जारिया आरो बे आयदाखौनो लानानै बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया गोख्रों फिनजाथाय होदों जे बे समाव बिथाङा नंखाय बाथ्रा बुंदों आरो बे नंखाय बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांखौ बिटिआर सरकारनिफ्रायनो बे समाव अफिसियेलि केस होनाय जागोन होननानै गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा जे दावराव डेक्रेब नार्जारि बे जाय दावराव डेक्रेब नार्जारिया थांनाय समाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन बै समावबो बिथाङा गोबां करपसन खालामदोंमोन होननानै जोंनिसिम बा थामहिनबा बे समाव रेकर्ड दं होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा आरो दावराव डेक्रेबनि सायाव गोख्रों सोंथि खालामदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव दावराव डेक्रेबा मानि थाखाय सोंथि खालामनो हायाखै हाग्रामा महिलारि बिथांखौ बे समाव बिथाङा हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिथाङा एडभाइजार होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा सोंथि खालामदों जे हाग्रामा महिलारि बे बिहावा 150 बिगा हाखौ फरेस्ट रिजार्भखौ बे समाव सेफायनानै बिथाङा साहा बागान खालामदों बेखौ मानो सोंथि खालामाखै दावराव डेक्रेब नार्जारिया हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों दावराव डेक्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै आरो बेनि अनगायैबो बे समाव प्रमिला रानी ब्रह्म बिथां नङा नाथाय बिथाङा सोरबा सासे सुबुंनि मुङाव बे समाव चक्रशिला वाइल्ड लाइफखौ सेफायनानै बे समाव साहा बागान खालामदों बेखौ मानो सोंथि खालामाखै दावराव डेक्रेब नार्जारिया देरहासार बसुमतारी एमसिएलए देरहासार बसुमतारीनि आखायाव गासै 13टा साहा बागान दङ बे साहा बागाननि सायाव बिथाङा मानो सोंथि खालामाखै बिथांमोना गोबां हाजार बिगा बे समाव फरेस्ट एरियाखौ सेफायनानै बे समाव साहा बागान बानायदों बे साहा बागान बानायनायखौ मानि थाखाय सोंथि खालामाखै दावराव डेक्रेबा होननानै गोख्रों सोंथि खालामदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा प्रमिला रानीया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानीनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस खालामनानै साहा बागान बानायदों बेखौ मानो जोंनि दावराव डेक्रेब बाबुआ दावराव डेक्रेबना दावराव सेक्रेब बियो दिनै माने सन्मान हकारि बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै आरो दावराव डेक्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस खालामनानै बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख बिगा हाखौ दिनै बिपिएफनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै
आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बे समाव गोबां सुबुंफोर जाय सुबुंफोरा बे समाव हा मोनाखै हा गैजारोङै बे गैजारोङैफोरखौ बिटिआर सरकारा बे समाव हा होबाय थादों हा बिथांमोननो बे समाव थांना थानो थाखाय आरो बिथांमोनखौ रायजो जानो थाखाय बे समाव गोबां नखरफोरखौनो खमैबो दा सिखोना जोहोलावनि सिङाव रायजो जानाय 101 नखरनो दासिम 101 नखरनो बे समाव हा बिथांमोननो होनानै थानो थाखाय बे समाव बिटिआर सरकारानो सुबिदा खालामना होबाय बे बाथ्राखौ बिथाङा मानो मोनथिया होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां दावराव देख्रेब नार्जारी बिथांखौ आरो दावराव देख्रेब नार्जारीखौ बे समाव गोख्रों सोंथि खालामदों जे दावराव देख्रेब नार्जारीया सासे सावनि थान्दै एबा बिथाङा सावनि थान्दै दावराव देख्रेब होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा खायसे आयेननि बेरेखा बाथ्रा बुंनायनि थाखाय बे समाव बिटिआर सरकारनिफ्रायनो थामहिनबा बे समाव फरेस्ट बिफाननिफ्रायनो बे दावराव देख्रेबखौ केस होनायनि थाखाय जों सावरायनायखौ लागोन होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा देख्रेबा मैया मोनसे मिडियानि गेजेरजों आं दासिमबो थरलि नायजोबाखै नायगोन आरो बिथांनि जा बुंनाय मोननैसो सोदोबखौ आं खोनादों जोंनि सरकारा हाग्रायाव थानाय मानसिफोरखौ गावथारदों होननानै बिथाङा बुंदों बिनि थाखाय जोङो बिनि सायाव जोङो सावरायगोन गाबोन जोङो अफिसियेलि सावरायगोन अफिसियेलि सावरायनानै अफिसियेलि बिथांनि सायाव जोङो मा होगोन केस होगोन बेखौ जोङो थिरांथा लागासिनो दङ सिङाव दावराव देख्रेबखौ बे बाराव जोङो नागारा जों बहुद बार निमाहा होबाय गावनि सासे गागि बर' दैदेनगिरिमोन होननानै आरो बिथाङा दे सासे काराप्टेड लिडारमोन बेखौ उपेन एबसुनि समनिफ्रायनो जोङो मिथिबोखादों मानोना माननाव गेदेर बड'फा इउ एन ब्रह्मनि समाव बिथाङा रां भान्दारिमोन आबसुनि बे समाव बिथाङा माबायदि कारापसन खालामदों खालामाखै बिनि सायावबो जोङो सालिजारि खालामगोन आरो बिथाङा मैया जे जोंनि सरकारखौ मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननाय इउ पि पि एल सरकारखौ हाग्रानि मानसिफोरखौ गावथारदों होननानै बुंदों बिनि सायाव जोङो कर्ट केस होनो थाखाय राजि जानानै दङ गभर्नमेन्टनिफ्रायनो जायफोरा बै ओनसोलाव दासिमबो राजत्व खालामगासिनो दङ माबा मोनसे आयेननि राहा लागोन नामा नोंथांमोना गिबियाव जोङो खावलायनानै जाय मानसिफ्रा सरकारनि खावलायनाय लेखा हाग्राखौ नागारनानै फैगोन बिथांमोननो जोङो हा होनाय हा गैजायै मानसिनो हा होनायनि बेब'स्था लादों आरो होगासिनोबो दं आरो बेजों लोगोसे जोङो माबाफोर अनसुंथाइ होनो हायो नामा बेखौ जोङो सावरायगासिनो दङ आरो होनो हायो नामा नङा होगोन बेसेबां बिबांनि होनो हागोन बेखौ जों फाइनाल खालामनो हायाखै खिन्थु होनाया कनफार्म दा बिथांमोननिफ्राय जोङो एकाउन्ट नाम्बारखौ नागिरगासिनो दङ बिथांमोना एकाउन्ट नाम्बार जमा होनांगोन बे एकाउन्टाव हाबजोबगोन थाखाया जों जेसेबां अनसुंथाइ होनो हायो बेनिफ्राय जायफ्रा फैया बिनि सायाव नेसनेल पार्क जानायनि उनाव काउन्सिला बेवहाय आखाइ थाया बेखौ प्रटेकसन होनायनि दायथ'आ स्टेट गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि आखायाव थागोन स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ फरेस्टनि आयेन बायदि बिथांमोननि सायाव मा एक्सन लानांगौ लागोन आरो बै समाव जोंनि बिटिसि सरकारखौ दुसिनो मोननाय नङा बिथांमोना जोंनो हा होयैनि थाखाय जों बिदि बेब'स्था लानो गोनां जादों होननानै बदनाम खालामनो मोननाय नङा बेखौ दिनै नोंथांमोननि मिडियाजों आं रेकर्ड हिसाबै बे बाथ्राखौ जनसाधारननि खाथियाव फोरमायथिना होनाय जाबाय सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों जे हेंथा दोलोनि सोद्रोमाफ्रा बै जायगायाव थांनानै हेंथा दोलोनि मानसिफ्रानोथ' थुलुंगा होगासिनो दङ आरो दावराव देख्रेबा लाजिदोंना लाजिबाखै गाव सासे BPFनि एडभाइजार बियो हाग्रामाया दे गावनि बिहावनि नामाव 150 बिगा फरेस्ट रिजार्भ फरेस्टखौ डिस्ट्रय खालामनानै साहा बागान खालामदों दावराव देख्रेबा बिनि सायाव मानो बुङाखै प्रमिला रानिया जे गावनि गुबुन सासे मानसिनि नामाव प्रमिला रानिनि नामाव नङा गुबुननि नामाव बेबो जोंनाव रेकर्ड दङ वाइल्ड लाइफ मा होनो चक्रशिला वाइल्ड लाइफखौ धंस' खालामनानै साहा बागान बानायदों बेखौ मानो जोंनि दावराव देख्रेब बाबुआ दावराव देख्रेबना दावराव सेख्रेब बियो दिनै मानो सनमान हकारै बेखौ जोङो दिनै मान होनो लुबैयाखै गागि दैदेनगिरि होननानै आरो दावराव देख्रेब बायदि सासे गोसो देख्रेबख्रेब गोसोनि मानसिया देरहासारा जे 13टा साहा बागान बानायदों हाग्राखौ धंस' खालामनानै बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै लाख लाख बर' फिसाया हा गैजाया खिन्थु लाख लाख बिगा हाखौ दिनै BPFनि लिडारफ्रा डिस्ट्रय खालामनानै साहा बागान राबार बागान बानायदों बिनि सायाव मानो बाथ्रा बुङाखै बे बेसेबां माने हारि सिबिसुला दावराव देख्रेब बायदिया बावहायनो मिथिनो हायो गतिके हारिनि थाखाय बिथाङा सासे पापनि थान्दैसो
सावनि थान्दै पापनि थान्दै होनोब्ला जों दावराव देख्रेबखौ बुंनांगोन।